बर' बिजोंनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा सुबुं सांग्रांथि मेल हाबाफारि लादों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बिगियान फरायसालिमानि नीलकमल ब्रह्म नब्लाङाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जथायै आसाम केबिनेटआ सोलोंथाइनि सायाव लानाय थांखि आरो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा मावफुंनायनि सायाव सुबुं सांग्रांथि मेल लानाय जायो। सांग्रांथि मेलाव बाहागो लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा आसाम सरकारा सरकारि नङै फरायसालिफोरखौ सरकारि खालामनाय जानाय नंला होननाय थांखिखौ सोंखारियो आरो 3 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंनि खालामनो आरो इंराजि बिजोंजों फोरोंथाय होनो थांखि लानायखौ माब्लाबाबो गनायनानै लानो हाया होननानै फोरमायो। लोगोसेनो सरकारि नङै फरायसालिफोरखौ थाबैनो बिटिआर गोरोबथानि 6.3 दफाखौ दहाय होनानै थाबैनो सरकारि खालामनांगौ होननानैबो आसाम सरकारखौ गोख्रोङै खावलायहरो। मख'नो गोनांदि आसाम सरकारा गंफ्रोम जिल्लानिफ्राय गंबा एबा 10 थाखानाय सरकारि गोजौ फरायसालिफोरखौ CBSE एफिलिएटेड आदर्श इंराजि बिजों फरायसालि खालामनो नागिरनाय आरो गासै आसामनि 126 गं MLA बियाबाव गासै 126 थाखानाय सरकारि गोजौ फरायसालिफोरखौ CBSE एफिलिएटेड आदर्श इंराजि बिजों फरायसालि खालामनो लानाय थांखिया गनायजाथाव नङा। बेयो बर' बिजोंनि सरकारि गोजौ फरायसालिफोरखौ नोरजिया खालामनायनि नेरसोन होननानै बुंथियो। थांनाय 28 जुलाइ 2022 आसाम सरकारनि केबिनेट मेलनि गेजेरजों लाजानाय मोनथाम जि गाहाय थांखि थाखो 3 निफ्राय थाखो 12 सिम आसामनि गासैबो असमिया बर' आरो गुबुन गुबुन बिमानि रावनि जि सरकारि स्कुल बे सरकारि स्कुलाव बिगियान आरो सानखान्थिखौ इंराजि बिजोङाव फोरोंनायनि जि मोनसे थांखि आरो नैथियाव थाखो 2 निफ्राय 12 सिम बर' मिडियाम आरो एसामिस मिडियाम गुबुन बिमानि रावनि मिडियामाव क्लास 6 आव पेरेरेल बर' इंलिश बा एसामिस इंलिश जि मोनसे मिडियाम अफ इन्ट्रडाक्सन खालामनो नागिरदों आरो आसामनि 126टा जि मोनसे समस्ति दङ बे समस्तियाव आदर्श बिद्यालय बे आदर्श बिद्यालयखौ MLA फ्रा सिलेक्सन खालामगोन आरो पिउरलि बेखौ इंलिश आरो CBSE पेटार्नाव खालामनाय जागोन। बेखौ लानानै भेरगाव जिल्ला लोगोसे काजलगांव आरो दिनै क'क्राझारनि बे साइन्स कलेजनि अडिट'रियामाव एबसु आरो साहित्य सभानि बानजायनायाव गासै जोंनि सांग्रां माहारि अनफावरि राव आरो हारिमु मोजां मोनग्रा गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि आरो जोंनि रिटायार्ड माखासे बिथांमोनखौ लानानै दिनै जों गोथौयै आरो गुवारै सावरायदों। सरकारा मा पलिसि लादों बिनि सायाव जों फोरमायदों। बेजों लोगोसे 22 तारिख जुलाइआव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा गासै आसामनि सोलोंथाइ बिफाननि अफिसारफोरजों डिसकास खालामदों आरो बे डिसकासनाव लिरदों जे नो मर स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन इन आसाम आरो बे मेटारखौबो लानानै जों बेयाव डिसकास खालामदों। दा गुबै बाथ्राया जाहैबाय जे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना 6.3 बर' गोजोन गोरोबथानि दफा बायदियै होखानाय दङ आरो बे दफा बायदियै खुनु कारनाव दफाखौ भायलेट खालामनानै आसामाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन जाला बे बाथ्राखौ आसाम सरकारा बुंनो हाया आरो डिसिसन लानो हाया आरो बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादा स्पष्ट जोङो बेखौ मानिया आरो बेखौ जों कमप्रमाइज खालामनायाव गैया। मैया बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांजों जों सावरायबाय आरो बिथाङा जोंनो फोरमायदों जे आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रिजों बिथाङा सावरायदों होननानै जोंनो खिन्थादों जे बिटिआर सुक्तिनि 6.3आ आसाम सरकारा लानाय डिसिसनजों जेबो लोब्बा गैया आरो बिटिआर सुक्ति बायदि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन जागोन। दा बियो बिथांनि फोरमायनाय बाथ्रा आरो बेखौनो मैयानि मिटिङाव जोङो चिफ बिथां आरो काउन्सिलनि डिपार्टमेन्टखौ जों खावलायबाय जे आसामनि गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिनि लेटार हरनांगौ आरो बे लेटार मथे बिथांमोना स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना कन्टिनिउ जागोन आरो बेखौ निड बेस्ड बेसिसआव मावफुंनाय जागोन बिनि कमिटमेन्टखौ लिरनानै हरनांगौ होननानै जों मैया मानगोनां चिफ बिथांनो जोङो दाबि खालामदों आरो बे मथे बिथांमोना बेखौ फल' आप खालामगोन बा लिरनानै हरगोन होननानै स्टेटसिम लिरगोन आरो स्टेटआ काउन्सिलसिम लिरनांगौ बे डिमान्डखौ होगोन होननानै बिथाङा मोना जोंनो फोरमायदों। दा थाखो 3 निफ्राय जुदि क्लास 12 सिम बिगियान आरो अंकनि जि बाथ्रा
बेयाव मोनसे गोदान धारना होनाय जादों इंराजिखौ जोङो माने इंराजियाव फरायो बेयाव जोङो हिन्दीखौ राष्ट्र भाषा हिसाबै जोङो फरायो बिगियान आरो सानखान्थिखौ जुदि दाजाबोब्ला मोनब्रै भाषा जों गुबुन रावाव फरायनाय जागोन बर' साबजेक्ट जों मोनसे फरायो स्कुलाव बेजों लोगोसे हिस्ट्रि आरो जग्राफिखौ बेयाव बर' राव बा एसामिस रावजों फरायनायनि स्कप होगोन गोदो जोङो 5+1 6 साबजेक्ट फरायोमोन दा आसाम सरकारा बुंदों गोदान पेटार्नाव 6+1 बेयाव साबजेक्टनि बार्डेनाबो फैगोन आरो बिश्वनि पण्डिता राष्ट्रीय शिक्षा नीतिया बुंदों सिभि रमन बिखिष्ट माने बिगियानी जाय माने बिगियानगिरि बिथाङा बुंदों जे गावनि बिमानि रावजोंनो बिगियानखौ फरायनांगौ आरो जुदि गावनि बिमानि रावजों बिगियानखौ फरायाबानो मोजाङै बुजिनाय नङा आरो बिमानि रावजों बिगियानखौ फरायनो मोनाब्ला बेयो माखासे मुस्थिमय मानसिनिल' साबजेक्ट जानानै थाहैगोन दा आसामावबो गोबां आसाम साइन्स ससाइटिया बुंदों जे कुनु कारनाव क्लास 3, 4, 5 बा नोङो एमइ स्कुल आरो हाइ स्कुलसिम बिगियाना माने आरो सानखान्थिखौ नोङो इंराजियाव फरायनाया जोंनि बिमानि रावखौ माने खैफोदाव लाबोगोन कारन बर' हारि माहारिबादखौ लानानै सोमावसारबोदों बड'लेण्ड आन्दलन खालामदों बर' थुनलाइ आफाद जोनोम जादों दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जादों आरो बेजोंनो 1963 आव बर' मिडियामनि स्कुल गायसनदों बै समाव असमिया भाषाजों जों फरायदोंमोन उननि समाव स्क्रिप्ट मुभमेन्टनि गेजेरजों भाषा आन्दलन बा स्क्रिप्ट आन्दलननि गेजेरजों जोङो देबनागिरि स्क्रिप्टजों बर' मिडियाम फरायदों मेट्रिक आनजाद लिरबाय आरो दा जों दाबि खालामदों जे हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारा बर' रावजों जानांगौ आसाम सरकारा बुंदों जे उननि समाव डिग्रिखौबो बर' रावजों खालायगोन आरो फारसेथिं आसाम सरकारा बुंदों जे आसामनि गिबि मन्थ्रिया एनइपि बायदियै मेडिकेल इन्जिनियारिंखौ जोङो असमिया राव बाहायगोन आरो आसामनि डिग्रि आरो कलेज इउनिभार्सिटिफ्राव दिनै असमिया रावा सोलिनानै दङ जोंबो दाबि खालामदों माने मेथ्स आरो साइन्सआव आरो मेडिकेल जायफोर फरायगोन हायार इडुकेसननि थाखाय बिथांमोना माने एसामिस मिडियाम खालामनो नागिरदों बे माबायदि माने कन्ट्राडिक्टरि मेटार दा बेखायनो बर' माहारिबाद बर'नि हारिमु बर' राव आरो बर' मिडियाम माहारिबादजों सोमोन्दो थानाय जोंनि संग्रामाव जोंनि सोमावसारनायाव गोबां मुंख्लं जालांबाय बड'लेण्ड मुंख्लंनि बादैबो जोंहा भाषा आन्दलननि थाखाय मुंख्लं जादों बे शहीदनि बिनिमयाव जों बर' माहारिबाद बर'आ एखुथा हारि हिसाबै बर'आ एखुथा हारिमु आइडेन्टिटिखौ जों गायसनबाय आरो बर' रावा थांना थानांगौब्ला बर' मिडियामा थांनांगोन बर' मिडियाम थाङोब्ला बर' रावा थाङोब्लासो बर' माहारि बर' हारिमु बर' सोदोमस्रिया थांगोन दा बेखौ लानानै जों मालाबाबो कमप्रमाइज खालाया आसाम सरकारनि बे जि माने लेंगुवेज जि इम्पजिसन बेखौ जों मालाबाबो मानिनानै लाया मोनसे समाव एसामिस लेंगुवेज जाबसिननो नागिरदोंमोन आरो दिनै इंराजि लेंगुवेज जाबसिननो नागिरदों बेयाव जोंनि हारिनि गेजेराव जोंनि समाजनि गेजेराव गार्जेन टिचार स्टुडेन्टनि गेजेराव मोनसे डिभिजन लाबोनो नागिरदों जे इंराजि लुबैग्रा आरो इंराजि लुबैयै दा बेखौ लानानै जोंखौ कन्ट्राडिक्सनाव खोख्लैनो नागिरदों आरो बिदिजों बर' हारिनि मिडियामा धंस जागोन दा बेखायनो जोङो इंराजिनि बिरोधि नङा जोङो इंराजि मिडियामनि बिरोधि नङा सरकारा बुंदों कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय इंराजि नांगौ सरकारा बुंदों क्वालिटि इडुकेसननि थाखाय इंराजि नांगौ गोरिब गुन्द्रानि गथ' गथायफोरा माने सरकारि स्कुलाव इंराजि मिडियाम फरायनांगौ जों बुंदों जे सरकारि स्कुलाव टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ सरकारि स्कुलाव लण्डन आमेरिकानिफ्राय लाबोनानै बा भारतनि बबेबा खना खनलानिफ्राय दङब्ला मोजां इंलिस टिचार थिसननानै थाखानाय टिचारफोरखौ ट्रेनिं होनानै मोजाङै फ्लुएन्टलि इंलिस बुंनो हानाय लिरनो हानाय बेबस्था खालामनांगौ बिनि मिनिङा बे नङा जे क्लास 3, 4आव जेराव नोङो जोंनि बिमानि रावजोंनो सोलोंथाइ लानाया साबसिन हामसिन होननानै फिनलेण्ड बायदियाव बुंदों बा बिश्वनि पण्डित दार्शनिकफ्रा बुंदों भारतनि राष्ट्रीय शिक्षा नीति जेखौ मदिनि सरकारा प्रिन्ट खालामदों जेखौ आयेन हिसाबै पास खालामदों बेयाव बिमानि रावखौ बाथ्रा बुंनाय दङ 4.14 एनइपिआव लिरनाय दङ जे बिमा रावजों लोगोसे इंराजि रावखौ टार्मिनलजि आरो हाई क्वालिटि टेक्स्ट बुक बानायनांगौ बेयाव मिडियाम आरो लेंगुवेज इम्पजिसननि बाथ्रा बुङाखै टेक्स्ट बुक बानायनायनिसो बाथ्रा बुंदों नाथाय आसाम सरकारा बेखौ जाबसिननो नागिरदों आरो फारसेथिं नायदो नोङो क्लास 6निफ्राय 12सिम माने बर' मिडियामाव इंलिस मिडियाम एसामिस मिडियामाव इंलिस मिडियाम जेराव बर' एसामिस मिक्स मिडियाम दङ बेयाव इंलिस मिडियाम दा बेखौ खालामनो थाङोब्ला स्टुडेन्टफोरखौ सोंनाय जागोन बेयाव लिरनाय दङ जे नों मा मिडियामाव फरायगोन बर' मिडियामनि स्टुडेन्टफोरा मेक्सिमाम स्टुडेन्टआनो बुंगोन जे आं इंलिसाव फरायगोन गार्जेना बुंगोन आं इंलिसाव फरायगोन अट'मेटिकेलि बे स्कुलाव बर' मिडियामा थैगोन एसामिस मिडियामा थैगोन आरो आल्टिमेटलि बे बाथ्राया स्पस्ट जे साइन्स आरो मेथ्सनि थाखाय
बा नोङो क्लास 6 निफ्राय इंलिश होनाय जागोन जे नों फोरोंनो हायाखै रिजाल्टआ गाज्रि जादों पारफरमेन्स गैयिनि थाखाय बेखौ रिटायार होनाय जागोन दा बे जोंनि थाखाय मोजां नङा आरो बेजों बर' जातीयताबाद बर' भाषा बर' मिडियामा थैगोन जोबस्रांगोन जाय स्कुला साबसिन हामसिन मोजां रिजाल्ट खालामो टप रिजाल्ट खालामो बेबायदि हाई स्कुल हाई सेकेन्डारिखौ आदर्श बिद्यालय खालामनो नागिरदों आरो बेयाव बर' मिडियामजोंनो मोजां रिजाल्ट जागासिनो असमिया मिडियामजोंनो मोजां रिजाल्ट जागासिनो दङ आरो बेखौ जुदि इंलिश मिडियाम CBSE पेटार्न खालायोब्ला थारमाने मोजां स्कुलखौ सरकारा एडप्ट खालामगोन इंलिश मिडियामाव कनभार्ट खालामगोन गाज्रि स्कुलखौ सरकारा माने बर' मिडियामाव दोनगोन आरो लासै लासै बेखौ बुथारनायनि प्रक्रिया लागोन दा बेखायनो जों बुंदों टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ टेट एपइन्टमेन्टनि गेजेरजों होनांगौ बिटिआर सरकारखौबो जों खावलायदों आरो लोगोसेनो सिंगल टिचार जिर' टिचाराव टिचार एपइन्टमेन्ट जानांगौ इंलिशखौ मोजाङै बुंनो आरो लिरनो हानाय बेबस्था खालामनांगौ आरो लोगोसेनो जोङो बेखौबो खावलायदों जे स्कुलनि इनफ्रास्ट्राक्चारखौ मोजाङै डेभेलप खालामनांगौ जाहाथे स्टुडेन्टफ्रा मोजाङै सोलोंथाइ लानो हायो बे जि गासै जि सरकारनि डिसिसन बेखौ जों मालाबाबो मानिया जों गनाया आरो बिनि थाखाय जोङो पाब्लिकनि अपिनियन लादों जोंनि रायजो राजा इन्डिभिजुवेल व्यक्ति जायफोर कनसियास व्यक्ति बिथांमोनाबो बिनि सायाव अपिनियन बिल्डआप खालाम स्टेटमेन्ट हो सरकारनि बिरुद्धि प्रतिबाद खालाम जों बेखौ खावलायबाय गिबि मन्थ्रिनो जोङो आसाम साहित्य सभा आसु एबसु बर' थुनलाइ आफाद जों मेम'रेन्डाम होगोन जोंहा डिसिसन दंखायो आसामनि गासै 16टा टिचार एस'सियेसनजों जों 6 तारिखनि 3टा बाजियाव गुवाहाटीनि प्राग कन्टिनेन्टेलाव जों रायलायगोन बेयाव बर' प्राइमारि टिचार एस'सियेसनबो थांगोन बर' डिपार्टमेन्ट टिचार एस'सियेसना बाहागो लागोन आरो बिनि उनाव दल संगठनजों रायलायगोन जोङो माने इडुकेसनेल मोनसे कनफारेन्स खालामगोन आरो जोङो बे सिस्टेमेटिक सरकारनि जि मोनसे बाथ्रा बिनि सायाव जोङो जुजिलांगोन प्रयोजन जायोबा सोमावसारगोन आरो दिनै जोंनि रिएक्सनखौ माने मोननानै सरकारा बुंदों जे बिथांमोननि बिरुद्धि खालामनायखौ बुंदों गिबि मन्थ्रिया आं गनायबाय आरो सन्मानबो होबाय खिन्थु सरकारा इमप्लिमेन्ट खालायगोन फारसेथिं केशब महन्तआ बुंदों जे जोङो माने मेडिकेलाव असमिया मिडियामखौ जोङो बाहायसिगोन फैगोन बोसोरनिफ्राय फारसेथिं रनज पेगुआ बुंदों दल संगठनजों जोङो रायलायनानैसो खालामदों खिन्थु आसामनि कुनु दल संगठनजों रनज पेगु बिथाङा सोलोंथाइ बिफाना रायलायाखै बे मिसा बाथ्रा आरो बिथांमोननि बाथ्रायाव दिनै गोरोबलायनाय गैया आरो बेखायनो बुंदों जे मदिया अमित शाहया माने मादार टां मिडियामनि बाथ्रा बुंदों NEPआ मादार टां मिडियामनि बाथ्रा बुंदों आसाम सरकारनि गिबि मन्थ्रिया थांनाय बोसोराव बुंबाय बिमानि रावावनो सोलोंथाइखौ साबसिन हामसिन जोङो खालामगोन मेडिकेल इन्जिनियारिंखौ जों होगोन खिन्थु दिनै आसामा उल्था खर मारिनानै दिनै बर' मिडियाम एसामिस मिडियाम आरो जोंनि बिमानि रावखौ फोजोबस्रांनायनि मोनसे परिकल्पना खालामदों बेखौ लानानै जोंनि केम्पेइना कन्टिनिउ जागोन बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार JD र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशेल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार ID आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम